हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे स्कलारशिपनि सोमोन्दै खोन्थानो सानदों, जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा दासान्दि क्लास 1 निफ्राय क्लास 10 सिम फरायगासिनो दं। बिसोरनि स्कलारशिपआ मार्चनिफ्राय जागायसिगोन। जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो खालामनो हागोन। क्लास मेट्रिक पास जानायनिफ्राय लानानै पोस्ट ग्रेजुएसन जाय बिथांमोना फरायदों, बिनि स्कलारशिपआ जोबनानै थांबाय। थांनाय 2019 नि आगस्ट मासावनो बे स्कलारशिपआ जोबनानै थांबाय। बे स्कलारशिपआ 2020 नि आगस्टआव जाफिनगोन। नोंथांमोना जेब्ला बे स्कलारशिपआ एप्लाइ जाफिनगोन, आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं हगारबा नोंथांमोना नुनो हायो। नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बिमा बिफानाव लेबार कार्ड थाथारनांगोन। लेबार कार्डआ मा, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन। आरो बेसेबां फरायनाया बेसेबां स्कलारशिप मोनगोन एबा बिसिनाव फैसा हाबगोन, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नाय, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। बेयाव होनाय दंखायो क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 4 सिम फरायनाय बिथांमोना 1500 हाबगोन। आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांबाय थागोन। बेखौ अबाहाय साबमिट होनांगोन आरो बे स्कलारशिपआ मा, बिनि सोमोन्दै खोन्थागोन। नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि बिमा नङाबा बिफानाव मोनसे लेबार कार्ड थाथारनांगोन, अब्लासो बे स्कलारशिपखौ बानायनो हागोन। लेबार कार्डआ मा, बेखौ बोरै बानायो, नोंथांमोनाव जुदि लेबार कार्ड गैयाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव थांनानै लेबार कार्डखौ बोरै खालामो बिनि सोमोन्दै सोंनो हागोन। बेयाव नोंथांमोननो आं एसे खोन्थानि, बेयाव भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो एसे खोन्थानि लेबार कार्डखौ बानायबा नोंथांमोना मा बेनिफिट मोननो हागोन। बेयाव 1 नाम्बाराव दं डेथ बेनिफिट होनाय दं। नोंथांमोना जुदि जाय मेम्बारा बे लेबार एस'सिएसन एबा लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामबाय, बिथाङा बायसान्सआव बोरैबाफोर थैयोबा बिथांनो 50,000 बिथांनि न'खरनो होनाय जागोन। बेयाव नमिनि आरो जाय बिथांमोना जेनेबा फर एग्जाम्पल एक्सिडेन्ट जानानै थैबाय, बाइक एक्सिडेन्ट एबा जायखिजाया एक्सिडेन्ट जानानै थैबाय, बिथांमोननि न'खरनो 30 लाख होनाय जागोन। नमिनिया बेखौ एप्लाइ खालामनाय समावनो नमिनि नांखागौ। नमिनि जेन'बा सोरबाफोर थैबाय बायोबा बिनि नामाव बख'नो हानाय, बेनो बिथांमोननि न'खरनो बेसेबां होगोन। नर्माल डेथआव 50,000 आरो एक्सिडेन्टजों थैयोबा 30,000। बेयाव नोंथांमोना केस एवार्डबो होगोन। जाय बिथांमोना जेन'बा मेट्रिक SSLC एबा बिथांमोना बेसेबां पार्सेन्ट होनाय दं, जेन'बा बेखौ नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दानिया बेखौ बोरै एप्लाइ खालामो, बे फर्मखौ बोरै अबाहाय हैनांगोन, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। बे स्कलारशिपआ अफलाइनसो। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायबाय था। जुदि नोंथाङा लेबार कार्डखौ मोनथियाबा अन्नानै भिडिअआव कमेन्ट खालाम, बोरै एप्लाइ खालामनांगौ। बेबो लेबार कार्ड बानायनायाबो अफलाइनसो। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ, बिनि सोमोन्दै खोन्थागोन। आसा खालामो नोंथांमोना मोनथियाबा भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामहर। बेखौ बानायनानै लानाया जोबोद गोनांथार, मानोना बे लेबार कार्डखौ बानायबा बिराद बेनिफिट मोनो। नोंथांनि न'खरा एसेबाबो हेफाजाब होगोन बेखौ बानायोबा। फर एग्जाम्पल नैबे 12 नाम्बाराव नोंथांमोना नुदों, नैबे 12 नाम्बाराव मेरिट एसिस्टेन्ट। जुदि नोंथांनि बे लेबार वेलफेयाराव नोंथांनि न'खरा एबा बिमा नङाबा बिफाया बे लेबार वेलफेयाराव 5 बोसोरनि सिगांनो जेन'बा बेयाव मेम्बारशिप दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि फिसाजोफोरनि हाबा जानायाव 25,000 सिम नोंथाङा बेनिफिट मोननो हागोन। 25,000 खननै मोननो हागोन। जुदि सानै फिसाला दंबा, जेन'बा साथामफोर फिसाला दंबा, नोंथाङा खनथाम मोननाय नङा, खननैल' मोनगोन सानै फिसालानि हाबायावल'। आरो बेयाव 30 नाम्बाराव दं फेमिलि पेन्सन। जुदि नोंथांनि फेमिलि पेन्सन, बे जाय पेन्सनारा थैबाय, बिथांनि स्पन्सर जेन'बा हासबेन्ड एबा उइफआ 50% बे थैनायनि पेन्सनारनि पेन्सनखौ 50% मोनबाय थागोन। बेयाव 14आव दं जाहैबाय मेडिकेल चेकआप। जाय बे लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामबाय, बिथांमोननो एभ्रि इयार 5,000 मेडिकेल चेकआप, गावनि देहाफोरखौ चेकआप खालामनो थाखाय एभ्रि इयार 5,000 होबाय थागोन। बेफोरखौ बोरै मोनगोन, आं दा स्कलारशिपनि सोमोन्दैल' रायलायगोन। जोंनि फंबाय बिनानावमोन क्लास 1 निफ्राय लानानै
10 सिम बिथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ, स्कलारशिप फर्मा माबायदि, बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासेल' नायबाय था, बेखौ अबावहाय साबमिट होनांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बे स्कलारशिपआ अफलाइनसो जायो, बेखौ बोरै बोरै एप्लाइ खालामनांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बियो स्कलारशिपनि फर्म, नोंथांमोना लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामाखैबा खालामनानै ला, अब्लासो बे स्कलारशिपखौ मोनगोन। बोरै बोरै एप्लाइ खालामनांगौ, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ, एबा नोंसिनाव लेबार कार्ड आइडि गैयाबा बोरै एप्लाइ खालामनांगौ, एबा लेबार कार्ड दंबा मा मा बेनिफिट मोनो, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। बियो दा मेट्रिक पास जाखांनाय एबा ओइचएस पास जाखांनाय पस्ट ग्रेजुवेट फरायनाय जायखिजाया कर्स फरायनाय बिथांमोननिया दाख्लै आगस्ट'आव अफलाइनसो बिनि एप्लाइआ। दा जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा क्लास 8आव क्लास 1निफ्राय लानानै क्लास 10सिम फरायगासिनो दं, बिथांमोननि स्कलारशिप एप्लाइआ जाबाय अफलाइनसो। बेखौ बोरै बोरै सोर बेसेबां मोनगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। जुदि नोंथांमोननाव लेबार कार्ड गैयाबा बेखौ बोरै बानायनांगौ आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन। बेखौ नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था, दानालासे, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। लेबार कार्डखौ एप्लाइ बानायबा नोंथांमोना मा मा नांगोन आरो बिनिफ्राय मा मा बेनिफिट मोनगोन नोंथांमोननो आं खोन्थागोन। बेयाव नैबेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव नोंथांमोना नुदोंनो एटेस्टेड, बेयाव फार्स्टआव नै 1 नाम्बार दं, एटेस्टेड कपि अफ आइडेन्टिटि कार्ड अफ फादार एन्ड मादार। बेयाव नोंथांमोननि बिमानि नङाबा बिफानि जायखिजाया सासे बे एस'सिएसनाव माने बे वेलफेयाराव सासे मेम्बार थाबानो जायो। बिसिनि जायखिजाया सासेनि कार्डखौ नोंथांमोना जेरक्स खालामना होनांगोन। नैथियाव बेयाव दं एटेस्टेड कपि अफ फार्स्ट सार्टिफिकेट फ्रम द हेड अफ द इन्स्टिटिउसन। बेयाव नोंथांमोना फार्स्ट सार्टिफिकेट नांगोन। आरो बेयाव दं C नाम्बाराव दं जाहैबाय एटेस्टेड कपि अफ द मार्कशीट अफ द एग्जामिनेसन। बेयाव लास्ट एग्जाम जानायनि मार्कशीटखौ नांगोन। थामथियाव होनाय दं कपि अफ द पे स्लिप अफ द AC पासबुक वेयर बाय डिप'जिटेड बाय लास्ट कन्ट्रिबिउसन। बेयाव नोंथांमोना लास्ट फैसा सोनायनि पासबुकनि बै लेबार कार्डनि लास्ट फैसा सोनायनि पासबुकखौ नोंथांमोना जेरक्स खालामना होनांगोन। बेयाव कास्ट सार्टिफिकेट होनांगोन। बेयाव एफआव नुदों एटेस्टेड कपि अफ एडमिसन स्लिप। बेनिफ्राय नैबाय दं एटेस्टेड कपि अफ सार्टिफिकेट फ्रम द हेड अफ इन्स्टिटिउसन स्टार्टिं डेट सी इज स्टेइं इन द इन्स्टिटिउसन। बेयाव होनाय दं G नाम्बाराव दं जाहैबाय नोंथांमोना स्कुलनिफ्राय रिडिं सार्टिफिकेट लाबोनांगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेफोर डकुमेन्ट्सआ नांजोबगोन। दानिया बे सोर क्लासआ बेसेबां मोनगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो एसे खोन्थानि। बे फर्मखौ बबेहाय मोनगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थागोन, नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना मा मा लिरनांगौ आं एसे खोन्थाना होनि। नोंथांमोना बुजियाखैबा एबा लेबार कार्डआ मा बिनि सोमोन्दै भिडिअ खालामनांगौबा आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना जुदि कमेन्टआव होयोबा बेयाव नोंथाङा बेखौ अफिसावसो फिलआप खालामो। नैबे गोजौनिखौ बेयाव नुदों एप्लिकेसन आइडि डिस्ट्रिक्ट, बेफोरखौ अफिसावसो फिलआप खालामो। बेयाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ होदो, बेखौ गावसोर फिलआप खालामगोन। बेयाव नेम अफ द कर्स, बेयाव नोंथाङा मा फरायदों, जेनेबा क्लास 9 बा 9, ओइचएस बा ओइचएस, BA बा BA फार्स्ट सेमिस्टार, MA फार्स्ट सेमिस्टार बेफोरबायदि होदो। बेयाव इयारखौ होदो 2000, बेसेबां दा 2020 होदो। बेयाव नेम एन्ड फुल एड्रेस अफ एप्लिकेन्ट, बेयाव जाय स्टुडेन्टआ बे एप्लिकेसनखौ होगोन बिथाङा बिथांनि नामजों लोगोसे एड्रेसखौ होफादो। बेयाव हौवाना हिन्जाव होदो। बेयाव ST ना मा, बेयाव कलेज मा स्कुलाव फरायदों नोंथाङा, नोंथांनि कलेजनिखौ होदो। माजों एफिलिएटेड नोंनि कलेजआ, जेन'बा सेबाजों गुवाहाटि इउनिभार्सिटि बा गुवाहाटि इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि बा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिदि एफिलिएटेड होदेरदो। जेन'बा फर एग्जाम्पल नोंथांनि स्कुलनि नामा माजुलि हाइ स्कुल बे एफिलिएटेड दं जाहैबाय सेबाजों। नोंथाङा बेयाव एफिलिएटेड टु सेबा होदो। बेयाव नोंथाङा नोंथांनि
नेम एन्ड इयार अफ द कर्स बेयाव मा होनदों नेम अफ द इयार फार्स्ट नम्बराव दं नेम एन्ड इयार अफ द कर्स होनाय दं बेयाव नोंथाङा बेयाव मा जेनेबा क्लास 8 फरायदोंबा क्लास 8 होदो बेयाव इयार अफ होनानै 2020 होदो डेट अफ द एडमिशन नों माला एडमिशन लादों बेखौ नोंथाङा होदो बेसेबाङाव एडमिशन लादों बेखौ होबानो जाबाय बेयाव एज एन्ड डेट अफ बार्थ अफ द स्टुडेन्ट नोंथाङा बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ होबानो जाबाय आरो बेयाव नै 8 नाम्बाराव जाहैबाय नोंथाङा नेम अफ द एग्जाम नोंथाङा मा एग्जाम होदोंमोन जेनेबा क्लास 7 होदोंबा नोंथाङा बेयाव क्लास 7 होदो बेयाव बेसेबां मा स्कुलनि नाम होदो बेयाव नोंथांनि पास जानाय बेसेबाङाव नों रिजाल्ट मोनामोन बेखौ होबानो जाबाय नोंथाङा बेयाव नोंथांनि मार्कशिटफोरखौ बेसेबां मोनदों बेसेबां साबजेक्टआव बेखौ फिलआप खालामजोबदो बेयाव पार्सेन्टेज दिहुनदो बेयाव बेसेबां मार्कनि जादोंमोन जेनेबा बेसेबां मार्कनि जादों बेखौ होदोंमोन ओमफ्राय बेसेबां मार्क मोनखो मार्क सेकर बेसेबां मार्क सेकर मोनखो बेखौ नोंथाङा बेयाव लिरजोबदो बेसेबां मार्कनिमोन बेखौ नोंथाङा बेयाव होबानो जाबाय बेयाव नै दं नै नेम एन्ड एड्रेस अफ द एप्लिकेन्ट अफ द सरि नेम एन्ड एड्रेस अफ द पेरेन्टस अफ द एप्लिकेन्ट होदों नै नोंथांनि बिमा बिफानि नाम आरो नोंथांनि बिमा बिफानि नाम आरो एड्रेसखौ बेयाव होजोबबानो जाबाय बेयावनो रेजिस्ट्रेसन आइडि बे लेबार कार्डनि आइडेन्टिटि कार्डनि बे बिमा बिफानि कार्डनि नाम्बारखौ बेयाव नोंथाङा लिरदो बेयाव नै होनाय दं बेसेबाङाव फैसा सोआमोन बेखौ नोंथाङा बेखौ होजोबदो बेयाव नोंथांनि जाय स्टुडेन्टआ एप्लाइ खालामदों बेखौ बिनि एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव होदो जुदि नोंथांनाव गैयाबा बिमा बिफानिखौ होबाबो जागोन आरो बेयाव नै नोंथाङा एसे बेयाव नोंथांनि नाम होनानै बेयाव नोंथांमोना बेखौ मोजाङै लिरबानो जाबाय नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन आं नोंथांमोननो सोर बेसेबां मोनगोन आरो बेखौ जुदि नोंथांमोना लेबार कार्डखौ बानाय गैयाबा नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनांगोन आं बिनि सोमोन्दै खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था सोर बेसेबां मोनगोन बिनि सोमोन्दै जों रायज्लायग्रोगोन बेयाव नोंथांमोनहा नुदों नै जाय फंबायमोनहा क्लास 1 निफ्राय 4 सिम फरायदों बिथांमोना 1500 हाबगोन बिसोरनि बेंक एकाउन्टआव आरो जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा क्लास 5 निफ्राय क्लास 7 सिम फरायदों बिथांमोननि एकाउन्टआव 2750 थाखा हाबगोन आरो जाय फंबाय बिनानावमोनहा क्लास 8 निफ्राय क्लास 10 सिम फरायदों बिथांमोननि एकाउन्टआव 4000 हाबगोन बे दा एप्लाइ जागोना क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 10 सिमल' जागोन बे नैबे दाख्लैसो एभ्रि इयार जायो दाख्लैसो 2019 जाखांबाय आगष्ट मासाव बियो दा फैगौ 2020 नि आगष्टआवसो जाफिनगोन बे फर एग्जाम्पल नै जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा क्लास 11 निफ्राय 12 सिम फरायो इच इयार होदों नै जेन'बा एस फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेयाव गासिबाव मोनगोन इंक्लुडिं IT होदों नै 7000 मोनगोन बेयो 100% स्कुल कलेजफोरनि बायदि नङा स्कुल कलेजफोरनिया मालाबा मोनो मालाबा मोना नाथाय बे स्कलारशिपआ 100% हाबगोन जुदि नोंथांमोनाव हाबाबा आं 100% बुंनो हायो नोंथांमोना बे फैसाया हाबथारगोन आरो नैबेयाव नुदों डिग्रि जाय बिथांमोना फर एग्जाम्पल BA BSc फरायगासिनो दं बिसोर डिग्रि लेभेल फरायनाया 10000 हाबगोन मोनफ्रोमबो सेमिस्टारावनो मोनफ्रोमबो इयाराव हाबगोन जेन'बा BA फार्स्ट इयार BA सेकेन्ड इयार BA थार्ड इयार बेयाव खनथामसिम हाबहैगोन आरो जाय बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट दा BA पास जानानै BSc पास जानानै BCom पास जानानै जायखिजाया पोस्ट ग्रेजुवेट फरायगासिनो दं बिथांमोननि एकाउन्टआव 20000 हाबगोन आरो बिथांमोना नै बेयाव जेनेरेल जाय बिथांमोना इन्जिनियारिं एबा IT मेडिकेल BEd बायदि फरायदों बिथांमोननि थाखायबो बेसेबां हाबगोन बेखौ प्रपार बिथांमोना बै माबाखौ डकुमेन्टसफोरखौ होनांगोन आरो नै एसे बेयाव रेजिस्ट्रेसन खालामबा मा बेनिफिट दं बेनि सोमोन्दै आं एसे खोन्थालांनि नोंथांमोननो मेरिट एसिस्टेन्ट होदों नै जाय बिथांमोना बे लेबार कार्ड दं बिथांमोन 5 बोसोरसिम जेन'बा बे लेबार कार्डआव बे लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामनाया 5 बोसोर जाबायबा बिथांमोननि फिसाफोरनि हाबायाव सानै हाबा जायखिजाया सानैनिल' मोनगोन सानै साथामबा मोननाय नङा फर एग्जाम्पल सानै गथ'नि हाबायाव बिथांमोना 25000 बिथांमोननि चिल्ड्रेन गथ'फोरनि थाखाय होनाय जागोन बेयाव जेन'बा नोंथांमोनाव साथाम फिसालाफोर दं जुदि नोंथांमोना बे जेन'बा सानै हाबा जाबाय बै साथामनि हाबा खालामबा नोंथाङा खनथाम मोननाय नङा बेखौ सानै गथ' सिबांल' मोनगोन नाथाय बेखौ मोननो थाखाय नोंथाङा बे लेबार एस'सिएसनाव नोंथाङा 5 बोसोर सिगांनो नोंथाङा बेयाव मेम्बारशिप जानाय जानांगोन जुदि नोंथाङा बोसोरथाम बोसोरब्रै जाबायबा बेखौ मोननाय नङा नोंथाङा रेजिस्ट्रेसन मेम्बारशिप जानायनि 5 बोसोरनि उनावबासो नोंथाङा मोनगोन
बेयाव नै बेयाव फेमिलि पेन्सन दं आं बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थाथ'लायला नोंथांमोना जुदि मोजाङै मोन्थिनो लुगैदोंबा लिभार कार्डआ मा बेफोरनि सोमोन्दै भिडिअ'आव कमेन्ट खालामनानै भिडिअ बानायनो थिनहरनो हागोन। बेयाव नै नोंथांमोना नुदों मेडिकेल चेकआप होनाय दं। नोंथांमोना मोनफ्रोमबो इयारावनो जाय जेन'बा बे वेलफेयाराव मेम्बारशिप दं बे बिथांमोना मोनफ्रोमबो बोसोरावनो 5,000 खरि मोनबाय थागोन मेडिकेल चेकआप खालामनो थाखाय। बे मेडिकेल चेकआप खालामनो नोंथाङा मेडिकेल चेकआप खालाम दा खालाम नोंथाङा मेडिकेल चेकआप खालामनो थाखाय 5,000 एभ्रि इयार मोनबाय थागोन। नोंथाङा मेडिकेल चेकआप खालाम दा खालाम। जुदि नोंथांमोना बिनि फर्मा आलदा दंजोबखायो फेमिलि पेन्सन जेनेबा मेडिकेल चेकआप बेफोर गासिबो दंजोबखायो। नोंथांमोना बेखौ जुदि बानायनोबा मोजाङै आं मोनसे भिडिअ खालामबावगोन नोंथांमोना बेखौ भिडिअनि कमेन्टआव सोंहरनो हागोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होगोन। आरो बेयाव नै नोंथांमोना पेन्सन लानो नोंथांमोना लन लानोबा बेयाव जुदि नोंथांमोना लन लानो सानदोंबा बेयाव नै नोंथांमोना नायनो हागोन जेबो फैसा जेन'बा इन्टारेस्ट नांनाय नङा इन्टारेस्ट फ्रि होदों नै नोंथांमोना लन 5 लाख 2 लाख 3 लाख मोनगोन मा खालामनो थाखाय मोनगोन बेखौ नोंथांमोना बेयावनो होनाय दंखायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय। जुदि माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामहर एबा लिभार कार्डखौ बाहाय बानायो बिनि सोमोन्दै जुदि नोंथांमोना 100 बे भिडिअआव 100 लाइक खालामो एबा नोंथांमोना कमेन्ट 100 लाइक आरो भिडिअआव कमेन्ट हरो अब्ला आं नोंथांमोननो लिभार कार्डआ मा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेखौ बे स्कलारशिपखौ साबमिट हैनो थाखाय नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनफा लिभार अफिस थाखायो। बेयाव हैबानो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन। मोनसे खोथा गोसोआव लादि जोंनि बङाइगाव फर एग्जाम्पल जोंनि बङाइगावआव चिरां डिस्ट्रिक्टनिखौबो लाफादेरदों। चिरां डिस्ट्रिक्टजों आरो बङाइगावजों मोनसेल' लेबार अफिस बेबायदिनो खाथिबा नोंथांमोना मोनसे लेबार अफिसावनो हैनो हायो। जोंनिया बङाइगाव डिस्ट्रिक्टजों आरो बे बिटिआरनि चिरां डिस्ट्रिक्टखौबो लाफादेरदों। नोंथांमोना बेखौ बेयाव लेबार अफिसाव साबमिट हैनो हागोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टना क'क्राझार आलदा दं, बाक्सा डिस्ट्रिक्टना बाक्सा आलदा दंखायो, उदालगुरिनाबो आलदा दङ। नोंथांमोना नोंसिनि अफिसखौ नुवाखैबा भिडिअनि कमेन्टआवबो कमेन्ट खालामनो हर। बे स्कलारशिप एप्लिकेसन फर्मखौ बेयावनो हैनांगोन नोंथांमोना अब्लानो हाबगोन। बे स्कलारशिपआ जेब्ला जागोन आं नोंथांमोननो खबर होगोन। नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामहर आरो नोंथांमोना लेबार कार्डखौ बोरै बानायो बेनि सोमोन्दै सोंनोबा अन्नानै भिडिअखौबो लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना सोंनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बे कार्डखौ बानायबा गोबां बेनिफिट दं आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामबावगोन। नोंथांमोना जुदि भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामोबा बे लेबार कार्डखौ बानायबा मा बेनिफिट मोननो हागोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मोनसे गोलाव भिडिअ बानायबावगोन। नोंथांमोना जुदि बुजियाखैबा एबा लिभार कार्डखौ बोरै खालामो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों सोंनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। माबाफोर बुजियाखैबा आसा खालामो नोंथांमोना कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामहरगोन।